कार्बि आंलंआव जायफोर पिजिआर आरो भिजिआर सरकारि हायाव इलिगेल इनक्रोचमेन्ट अबैध भाबै सरकारि हाखौ बेदखल खालामदों, बिसोरो दिनै कार्बि चाइनिज गो बेकल' होननानै बुङाखै। कार्बि चाइनिज गो बेकल' होनना बुङाखै, बिसोरो ओरैबायदि माने गरिहना जग्य माखासे मुगैथावना ओरैबायदि लेथ्रा भाषा बुंदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ खोनासंनानै लाग्रोदो। निन्दाजनक आरो गरिहना जग्य खोनासंग्रो गिबियाव। कार्बी का माँ चूत देगा हम। कार्बी का माँ चोद देगा भोसड़ी वाला का कौन है रे? कार्बी कौन है? कौन है लौड़े? कार्बी में बाप का जूझ है। उसका माँ का चोद देगा। मादर चोद लोग जाके बिहार में रहता है, हम लोग कुछ बोलता है क्या? बहन चोद लोगों को हम लोग को बोलता है कभी कभी बोलता है मादर चोद लोगों को। मादर चोद को मारेगा, लौड़े लोग को पेल देगा, भोसड़ी वाला को पेल देगा। उसका बात बोलेगा, उसका बात ही मादर चोद आसाम में है तो इसका मतलब तुम लोग ये करेगा? हाँ, तुम लोग का कुछ जरा एग्री हो गया। मादर चोद लोग खाली बिहारी टारगेट, खाली बिहारी टारगेट। और मादर चोद लोग दम है ना, जो अभी बांग्लादेश में हुआ है ना, लंगा एक सेकंड जो बांग्लादेश में जो हुआ है ना, लंगा का जिसको मारा है ना, दम है ना, तो उसका तुम लोग गर्मी उठा रहे हो, ठीक है ना? मादर चोद इधर दिखाओ भाई, इधर दिखाओ। भोसड़ी वाले एकला लग जाओ, भोसड़ी वाला मादर चोद। तुम लावड़ा लोग दूसरा के घर पे जाके लावड़ा तोड़ फोड़ करता है भोसड़ी वाला। अरे तू बस संग रहेगा वाला यमात। अजय जय श्री राम, कार्बी मादर चोद। जय श्री राम। चाहिए तो पत्थर के तोड़ दिया भी है, माँ कसम। सोरबाफोर सानदों नामा बियो कार्बिनिल' जेंना होननानै? बियो कार्बिनिल' नङा, बियो आसामनिनो मोनसे जोबोर गिदिर जेंना। दिनै कार्बिफोरखौ बुंदों कार्बि चाइनिज गो बेक, गाबोन आसामाव थानाय बर'फोरखौ बुंगोन बर' गो बेक, बिनि उनाव बुंगोन आसामाव थानाय 6टा जनगोष्ठी टाइ आहम, चुटिया, मरान मटाक, आसामनि खिलन्जिया, जायफोर खिलन्जिया थागिबि भुमिपुत्र, बिसोरखौ बे बैरागत मानसिफोरा गो बेक होननानै बुंगोन। बिनिखायनो जोङो आसामाव इउनाइटेड जानांगोन, खौसे जानांगोन। आरो बैफोर जायफोर दिनै बेफोरबायदि माने नारा होदों, स्ल'गान होदों, थ' बियो जोंनि थाखाय खोब लासिंसिं आरो लज्जाजनक, लाजिथावना आरोना। दिनै जोङो गावनि हायावनो गावनि बे सवेल अफ दा सन, बे हायावनो जोङो दिनै गुबुन जाथिजों, मालाय हारिजों दिनै बेबायदि जोङो थाट्टा होजानो गोनां जादों, लासिंसिं खालामजानो गोनां जादों। खोब दुखुनांथावना। थ' बियो मानि थाखाय जादों, बे आयदानि सायाव नोंथांमोननि सायाव भिडिअ लाबोगोन। भिडिअखौ नायनानै थाबानो जाबाय।